बर' बाजार इउएन एकाडेमिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बर' बाजार इउएन एकाडेमिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिमा बिफाखौबो बे हाबाफारियाव बरायफानाय जादों। हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। लोगोसे बिजनी दखरा एबसुनि माखासे मावथि, बर' बाजार प्राइमारि ट्राइबेल संघनि मावथि, बर' बाजार दालाइ एबसुनि मावथि, ओनसोलनि सानसुमै आरो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गासै फोरोंगिरि आरो फरायसालिनि गासै फरायसाफोरा बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङैनो जाफुंसार होयो। इउएन एकाडेमि बर' बाजारनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि रादाब पर्टेलनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बे जोंनो इउएन एकाडेमि बर' बाजारखौ बर' बाजार हालामाव थांनाय 2019 मायथाइयाव जोङो गायसननाय जादोंमोन आरो बे गायसनजेननायावनो जोङो थाखो 9 सिम जोङो एडमिसन होनाय जादोंमोन। बे थाखो 9 सिम एडमिसन होनानै दिनै फैयै फैयै 2022 सोलोंथाइ बोसोराव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद बेखौ होनाय जाफैदों। दा बेयाव जोङो गिबि खेबनि मेट्रिक आनजाद होनायाव जोंहा गासै 17 जन फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। दा बिनिनो 9 फरायसाया फार्स्ट डिभिजन बे मासिखौ आवथायनो हादों। बे फार्स्ट डिभिजन मासिनि गेजेराव सासे डिस्टिंसन, 2 स्टार मोननो हादोंमोन। लोगोसे 6आ सेकेन्ड डिभिजन आरो सासे थार्ड डिभिजनाव उथ्रिसार जानो हादोंमोन। सासे डिस्टिंसन 86.33 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हादोंमोन। दा बे बिथां फरायसाया बर' बिजोंजों फरायनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा टप 10 सायख'नाय, बे टप 10 सायख'नायाव बिथाङा 7थि मासियाव जायगा आवथायनो हादों। लोगोसेनो बिजनी आनसलिक कमिटि एबसुनि जा सानजारां लकेश्वर ब्रह्म बै बान्थायाव बिथां जाय डिस्टिंसन मोननो हादों बे फरायसा अलंबार मोसाहारिया 6थि मासियाव जायगा आवथायनो हादों। बिनि थाखायनो आङो जोबोर गोजोननाय मोनदों। जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरानो बर' बिजोङाव फरायनानै साफा गुन गोनां जा सोलोंथाइखौ मोननानै इयुनाव साफा जाफुंसार सुबुं जाहैनो हायो। दा बेखौनो आं आसा खालामो। उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो लेंहरनाय जादों। लोगोसे बिथांजोंनो फैबावदों बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि मावथि आरो जोंनि बर' बाजार हालामनि गोबांथार मेलेमजिबि सारमोना नैबे जोंनि बे फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव दिनै जोंजों बाहागो लाफैफादों। जोङो बिनि थाखायनो इस्टाब्लिस खालामदों जे जोङो बर' बाजाराव बर' बिजोंजों फरायनानैबो जे सासे फरायसाया गोजौ सोलोंथाइ लाहैनो हायो, जों बैखौ फोरमान खालामना होनो थाखायनो जोङो दिनै बर' बाजाराव इउएन एकाडेमिखौ गायसननाय जादोंमोन। आरो बे थांखिनो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद होफैदों आरो जोंनि लुबैनाय बायदियै जोङो फिथाइखौ मोननो हानाय बायदिखौ मोनदों। बेनिखायनो आङो जोबोर गोजोननाय मोनदों। 2022 मायथाइनि जि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट, बेयाव जों नुनो मोन्दों आसामाव टप 10आव 99.5 जौखोन्दोनिफ्राय 98 जौखोन्दोआ काट अफ जादों आरो जोंनि बर' बिजोंनिया 97 जौखोन्दो मोननो हादों। दा बेयाव जोंहा एसे 1%नि थाखाय जोंनि फरायसाफ्रा मोननो हायाखिसै टप 10आव। थांनाय बोसोरबो सासे फरायसाया 1 नाम्बारनि थाखाय मोननो हायाखै। दा बेखायनो जोङो फोरोंगिरि बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे एन्सार चेक खालामनायफ्राव जाहाथे एसे मोजाङै जाहाथे नायो, जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ माबानाय बायदि। मानोना जाय फरायसाफ्रा मोनदों बिसोरो माखासे आयदायाव 100 आव 100 बेबायदि फ्राय मोनदों, नाथाय एसे नाम्बारनि थाखायल' मोनाखै। अब्लाबो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानद गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे खोथा फोसावदों दि जाय फरायसाफ्रा देग्लाय बर' बिजोंनिफ्राय टप फार्स्टआव मोनदों, 2 फरायसाया 97% मोननाय, बिथांमोननो सेबानि चेयारमेना सेबानिफ्राय बिथांमोननो गांसे मान बिलाइ बिथांमोना हरनो नागिरदों दि बर' बिजोङाव फरायनानै टपआव मोननायनि थाखाय। जों आसा खालामदों फैगोन बोसोराव एबा बिनि उनाव जोङो
टप 10आव जाहाथे जोंनि बर' बिजोंनिफ्रायबो गाखोनो हागोन जों बेखौ दुलाराय बर' फरायसाफ्रा मिजिंथिदों आरो बेनि थाखायनो जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ लानानै जों फरायसाफोरजों आरो फोरोंगिरिफोरजों आरो जों दिथागिरिफोरजों जोङो मोनफ्रोमबो फरायसालि दख'रानि सिङाव थानाय फरायसालिफोराव जोङो थुलुंगाखां माखासे हाबाफारि जों लाबोबाय थादों आं दिनैनि बे समाव जाय क्लास 9 आरो 10आव फरायनाय फंबाय बिनानावमोन दङ बिथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन जाहाथे सिनसियारि आरो कनसेन्ट्रेट होनानै जाहाथे फरायो दिननि खामानिखौ जाहाथे दिनावनो फोजोबो आरो नेक्स्ट गाबोनखौ जेब्लाबो सानालासिनो दिनै जि सम मोन्दों बेखौनो जाहाथे फरायो आरो थांखांनाय समफोराव जेरैबायदि रिजाल्ट मोनजादोंमोन बेफोरखौ सानालासिनो फैगोन समाव जाहाथे बिसोरो मोजां फरायो आरो एडभान्स जेब्लाबो स्टाडि खालामो 9नि कर्सखौ बिसोर 9नि क्लास 9नि जोबथा आनजाद जोबैनि सिगांनो फोजोबनानै जाहाथे 9 आनजादा जोबनाय लोगो लोगो जाहाथे 10 थाखोनि आनजादखौ बिसोर फरायखायो आरो क्लास 10आवबो जाय मोन्दों बिथांमोना दानिफ्रायनो एग्जामखौ गोबाव दं होननानै सानालासिनो दि एकदम खाथियाव थानाय बायदियै जेरैबायदि फरायो बेबायदिनो खोब गोसो होनानै 10 घन्टायानो फराय 12 घन्टायानो फराय जेसेबांखिनि सम फरायगोन बै फरायनायखौ जाहाथे गोसो होनानै फरायो आं बेखौ खावलायगोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट एन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360